गिबि गिबियावनो रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव आरो लोगोसे रङालि बिहुनि मुङाव आङो जोंनि हालामाव थानाय साफ्रोमबो मानगोनां सिबिजाथाव रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय अननाय खुलुमनायखौ आं जासिदों बयनिसिमबो खुलुमहरबाय। फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोआ जोंनि हालामाव मोनसे गोजोननाय थासारि लाबोथों आरो अनलायनाय लाबोथों आं बेखौ गिबियावनो अबंलावरिनिसिम आरज गाबनायबो थाबाय। मिजिंथिदों बे रंजालि बैसागु फोरबोआ खालिबोल' रंजानायल' जायाजासे जोंनि गोसो गोरबोनि जे गाहाम हामलायनाय आरो जोंनि आंगो लोगोफोरजों जोङो लोगो लानानै मोजाङैनो जाहाथे बे फोरबोखौ पालन खालामनो हायो। दा बेनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा निस्सय बयबो बेखौ थांखि लानानै गोथोर गोसोयै बे रंजालि फोरबोखौ बयबो फालिगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो जों बयबो मिथिगौ बे रंजालि बैसागु फोरबोआ मिथिंगाजों खाब जाफ्लेनाय मोनसे गोथार फोरबो। जे समाव बिफां दालाइफ्राव गोदान गोदान बिलाइ खिलिनो हमो आरो मिथिंगाया सोमखोर मोनसे महर लायो आरो दाउमा दाउसाया बे मिथिंगानि बिखायाव दालाइ दालाइ बिफांफ्राव बानानै जोबोद समायनायै रमायनायै बिथांमोना मेथाइ खनो आरो बे दाउमा दाउसानि गेजेराव जोङो दाउ खौवौखौ बुंनो हायो जे बैसागु बोथोराव बे रंजालि बैसागु बोथोराव बे दाउ खौवौआ बिफां बास्लाय बास्लाय एथ' मिलौदो गारांजों जे गाबो मेथाइ खनो बे जोंनि थाखाय गोसो बोथावना मोनसे रादाब। आरो लोगोसेयैनो बे बैसागु फोरबोजों लोगोसेयैनो बे बैसाग दानाव जोङो नुयो मोनफ्रोमबो दैमा दैसा बिलो बिलोमा आरो निजोराफ्रा बेयो जियायनो हमो। दैफ्रा जेरै दंमोन बेनिफ्राय रासिन बांसिननो हमो आरो बेखौनो जों मिथिनो हायो थारैनो बे फोरबोआ मिथिंगाजों मोनसे गोरोबफ्लेनाय मोनसे फोरबो। दा बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो बे फोरबोखौ फालिबोदों मानिबोदों। दा बेनिखाय बे गोदान जिहेतु फोरबो नङा बे थाखानाय गोजाम फोरबोखौ जोङो साबसिनै जाहाथे आरोबाव समायना रमायनायै बयबो खौसेयैनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोरै लोगो लाज्लायनानै जाहाथे बे फोरबोखौ गाहामैनो गाहाम जोङो बारग'लांहोनो हायो। बिनि थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों। लोगोसेयै जोंनि गोजाम बोसोराव माबा मोनसे गाज्रि सानलायनाय भाब दङबा बेखौ जोङो थारलागुयै गाहरनानै गोजान सानस्रि गोजान सान्थौनि गेजेरजों गोसोआव बोजबनानै लानानै खौसेनो जाहाथे जोङो खामानि मावलांनो हायो बेखौनो आङो बयनिसिमबो हास्थायनानै आंनि जे गाहाम हामलायथि बावहरनाय बेखौ बेखिनिखौनो बुंनाय जाबाय।